Bodo latest update बयखौबो बरायबाय। दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारि। गिबि निउस दङ। गुवाहाटीयाव सासे उन्दै हिनजावसानि गोथै सह मोनदों। गुवाहाटी खानापारानि फ्लाइअभाराव थांनाय हराव सासे उन्दै हिनजावसानि गोथै सह मोननाय जादों। रिपर्टनि बादिब्ला उन्दै हिनजावसाया गारिजों सौदावनानै जिउ गोमादों होनना फोथायनाय जादों। जिउ गोमानाय उन्दै हिनजावसानि मुं आरो थंखौ दासिमबो रोखा मिथिनो मोननाय जायाखै। बे जाथायनि सायाव पुलिसा खौरां मोननानै पुलिसनि मोनसे हानजाया जाथायसालियाव थांनानै गोथै सहखौ बोखाङो। श्रीलंकायाव मिलियन फरायसाफोरनि आनजादखौ केन्सेल खालामबाय। श्रीलंकाया गोबां रांखान्थियारि जेंनाजों मोगा-मोगि जानांनायनि थाखाय फरायसाफोरनि आनजादनि लेखा बिलाइ प्रिन्ट खालामनाया खम जादों, जायनि थाखाय आनजादखौ केन्सेल खालामनो गोनां जादों होनना सोलोंथाइ बिफाना फोरमायो। बर'नि फिसा थामहिनबा भारतारि फुटबल हानजानि हाथरखि हलिचरन नार्जारीया दिनै फाइनाल एबा जोबथा बादायलायनायाव गेलेगोन। गवानि फातर्डा स्टेडियाम मार्गावआव सोलिबाय थानाय इन्डियान सुपार लिग संद'बै ISL 2021-22 नि फुटबल गेलेनाया दिनै केरेला ब्लास्टार FC आरो हायदाराबाद FC नि गेजेराव फाइनाल एबा जोबथा बादायलायनाया जागोन। दिनैनि बे जोबथा बादायलायनायाव बर'नि फिसा हलिचरन नार्जारीया गावनि हानजा हायदाराबाद FC नि जानानै केरेला ब्लास्टार FC नि हेंथायै गेलेगोन। तामुलपुराव मोनसे गिलु-बालु जाथाय। बिसिया गावनि फिसायखौ रुवाजों दानदों। बे जाथाया तामुलपुर जिल्ला नाग्रिजुलि पुलिस थानानि सिङाव थानाय 4 नं दङारगावआव जायो। मिथिनो मोननाय बादिब्ला बिसि दिकामाया अधिकारिया गावनि फिसाय धन बाहादुर अधिकारिखौ रुवाजों दानो। बिसिनि दाननायाव धन बाहादुर अधिकारिया गोब्राब जोखोम जायो। बे जाथायनि उनाव गामिनि सुबुंफोरा दायनिगिरि बिसिखौ हमनानै गय दंफाङाव खानानै दोनो। रायजोफोरनि सोंनायाव गावखौ बुबाय थानायनि जाहोनाव फिसायखौ रुवाजों गाग्लोबदों होनना दायनिगिरि बिसिया सिमान जायो। बे जाथायखौ पुलिसा खौरां मोननानै जाथायसालियाव नुजाफैयो आरो नायबिजिरनायखौ जागायो। चिराङाव गंसे स्कुटि आरो डाम्पार गारिजों सौग्रावलायनायाव सासे बर' आइजोनि जिउ गोमायो। चिरां जिल्लानि आइ दैमानि हाग्रामा दालाङाव मोनसे गिख्रंथाव जाब्रबथाया जालाङो। मिथिनो मोननाय बादिब्ला बिसि फिसाय सानैबो खासिबारिनिफ्राय ताङाबारिसिम गंसे स्कुटियाव थांबाय थानाय समाव हाग्रामा दालाङाव स्कुटिखौ दसे सम लाखिथ'दोंमोन। बेबादि समावनो उनथिंनिफ्राय गंसे डाम्पारा फैनानै स्कुटिखौ सौख्लायो। बे जाब्रबथायाव 35 बोसोर बैसोनि दीपिका नार्जारीया जायगायावनो जिउ गोमायो। बे जाथाया दिनै फुंनि 10 रिंगासो समाव जायो। बे जाथायनि उनाव जायगानि सुबुंफ्रा रागा जोंनानै हाग्रामा दालाङाव पुलिसनि चेकपस्टखौ गाग्लोबदों आरो बे लामाजों डाम्पार खारनायखौ बन्द' खालामनांगौ आरो लामाखौ फाहामनानै होनो दाबि खालामो। बुंथिनो गोनांदि बे जाथायनि उनाव डाम्पार सालायग्राया खारखोमायो। सनितपुर जिल्लानि ढेकियाजुलियाव गिख्रंथाव अर खामनाय जाथाय। ढेकियाजुलि बाथासिपुरनि गंसे गलायाव गिख्रंथाव अर खामदों। मिथिनो मोननाय बादिब्ला दिनै फुंनि 9:30 समाव ढेकियाजुलि बाथासिपुरनि गंसे गयनि गलायाव अर खामनानै गलाया सेवहांगार जायो। सुबित बसुमतारी मुंनि सासे बर' सुबुंनि गयनि गलायाव बे अर खामनाय जाथाया सोमजियो। बे गलायाव गयजों लोगोसे गुबुन गुबुन मुवाफोरखौबो फाननाय जायोमोन। दिनै फुंनि समाव गला खेवजेननाय समाव गलायाव इसोरनि मुङाव आगरबाती सावदोंमोन। बे आगरबाती सावनाया बोरैबा पेट्रल बथलाव नांनानै गलायाव अरा फारसेनिफ्राय खामलाङो। बे अर खामनायखौ नुनानै जायगानि सुबुंफोरा अरखौ खोमोरनो नाजादोंमोनब्लाबो खोमोरनो हायाखैसै आरो अर खोमोरग्रा हानजाया खौरां मोननानै अरखौ खोमोरनो फैदोंमोनब्लाबो बिनि सिगांनो गलाया खामजोबो। आइ कामाख्यानि सायाव सासे सुबुङा गाज्रि बिबुंथि लाखिनायनि थाखाय पुलिसजों खाजायो। पुलिसा फोरमायनाय बादिब्ला जालुकबारि पुलिस थानानि वेस्ट गुवाहाटी पुलिस डिस्ट्रिक्ट संद'बै WGPD नि मोनसे हानजाया गलाघाट जिल्लानि सासे सुबुङा आइ कामाख्यानि सायाव गाज्रि बिबुंथि लाखिनायनि थाखाय हमनाय जादों होनना हमजानाय सुबुंखौ गलाघाटनि बिट्टुपन गगৈ होनना सिनायथिनाय जादों। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै, अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।